Tibaramotha Julaibari Dibisuni Ingretini Agostani Tamtisa Salmariwa Julaibari Aldi Blogo Kaisibri Shalmonoti Tini Bidiun Sari Deputation Yafalaika Ashala Julaibari Reno Koladishimi Himoto Kai Kaisibri Shalmonoti Kolan Tishalaka Paimanjaka Tibaramotani YTF Central Committee Adong Surojit Mara Boshaka Ada panjang dah, boleh asal ada panjang dah. जों दिनै जुलाइबारि ब्लकआव डिपुटेसन दिनै फायजाक फायमानजा फायजाक जोंनि सेन्ट्रेल लिडार्स डिस्ट्रिक्ट ब्लक लिडार्स फायजाक जोंनि दिनैनि डिपुटेसन दिनै जोंनि सेन्ट्रेलनि फायमानजा फायजाक जोंनि YTF भाइस प्रेसिडेन्ट गौरव मक चौधरी आं दङ जेनेरेल सेक्रेटारि धनन्जय त्रिपुरा सुकुमार द्रियां डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथा सेक्रेटारि पुनिलाल त्रिपुरा डिस्ट्रिक्ट YTF प्रेसिडेन्ट चीनी सब जोनल चेयरमैन बेलिशन त्रिपुरा कुलसिमु चीनी त्रिपुरा मुथा जुलाइबारी ब्लक प्रेसिडेंट हारा मजुमदार त्रिपुरा YTF ब्लक प्रेसिडेंट महिशरण त्रिपुरा TWF प्रेसिडेंट जुलाइबारी दीपाली देवबर्मा फाइ मानजाक फाइजाक चीनी सादेराम त्रिपुरा YTF सेक्रेटारि तीनी चीनी डेपुटेशन फाइ मानजाक फाइजाक तीनी चीनी डेपुटेशन तीनी डेपुटेशन नगनाय मानानो चीनी रिसीव कॉपी जों मानबोजाक भिडिअनि थानि आबो रिसीव कॉपी ताई सिनि डिमान्ड दङ 14टा दाबिनो रयजों तिनि डेपुटेशन रोजाक
डेपुटेशन रमानी बिसिंगते वीडियो सुनो जानाय हा जे एक सप्ताह पर अपनी रिपोर्ट रइनाय जुति एक सप्ताह पर जुति सिनी डिमान्ड जुति गसियै माने लिया होनलाय जों तेबो मिनिस्ट्रिलाय सुबा कटर थांनाय सिनी डिमान्ड जों मासे माननि नांनाय कारण जेहेतु सिनी मनिटरिंग कमिटिनो जुति एक्सेप्ट खालाय होनलाय जों कायसा सिलेक्टेड बीएससी चेयरमैन जोंबो एक्सेप्ट खालाय माया आबो सिनी हाई अथॉरिटीजनि थिकेसे सिनी मनिटरिंग कमिटि लिस्ट नाम जांमानि सिनी खुमलुं हेडक्वार्टारनि अङै तो जुति खुमलुं हेडक्वार्टारनि अङै स्नाम जांमानिनो जुति सिनी इरनि बीएससी चेयरमैन बरम गनां अशोक कुमार मक बो जुति एक्सेप्ट खालाय होनलाय तै सिनी मनिटरिंग कमिटिनो जोंबो कोनो दिन एक्सेप्ट खालाय माया जों जुति सिनी मनिटरिंग कमिटि बायबो कम्युनिकेशन खालाय जुति सामुं तांगि हांला तैबो जों मिनिस्ट्रिलाय कटक जुवाबो थांनाय जों एक सप्ताह बिसिङाव बिनि डिमान्ड जों माननाय तैबो जों नायो बुसकाङो चिनि गाहाम खोरोंखे चिनि जे 10टा विलेजनो चालकनानै अंथों आबो चिनि बीएससी चेयरमैन बरम गनां अशोक कुमार मक कारण जुति चिनि मनिटरिंग विलेज कमिटि रकबाय जुति कम्युनिकेशन तय गाहाम जुति सामुं चालक जों तैबो सुबा कटर थांनाय तै चिनिनो जुतिबो एक्सेप्ट खालाय होनलाय जोंबो बोनो जों एक्सेप्ट खालाय माया बीएससी चेयरमैन होनाय कारण बो जेहेतु जों चिनि मनिटरिंग कमिटिनो जुति मेम्बार एक्सेप्ट खालाय होनलाय जोंबो कोनो दिन एक्सेप्ट खालाय माया जों जुति चिनिनो एक्सेप्ट खालाय होनलाय जोंबो बोनो एक्सेप्ट खालाय कारण आइन जतनि बागै समान केहानि बागै आइन आलादा करै जों त्रिपुरा जतनो नायो थांसा चिनि एडीसी एरियानि डेभलपमेन्टनि बागै जों त्रिपुरा सारकनि बागै याब्रि साइ दङ जों त्रिपुरा सारकनि बागै चिनि लिडार्स कामि कामियो थाङै जों डेभलपमेन्टनि बागै नाय दङ जों नायो तैबो चिनि त्रिपुरा सारक बसकां गाहाम खोरोंख्ला आगायथों चिनि एडीसी एरियाव लामा हामजिया एकटा तै करै बिथि गाहाम करै बिथिरकबो चिनि एरियाव अंथों इट सुलिं अंथों रुट अंथों तै अंथों मिनुवेल डिप्टिव ब्रक लागाय जाथों जाति चिनि एडीसी एरियाव सब किसु सुजुग सुबिदा मानथों रेगाबो चिनि एडीसी द्र ताङै माया रेगाबो चिनि थानियो कोनो थिं मते मानजे ओ रेगारकबो जाति मानथों एबा चिनि एडीसी एरियाव जुति सामं अखा होनलाय टेन्डार अंनि आबो कोनो दिन सामं जाजागिया बा चिनि एडीसी एरियानि बरं मानजे जेनारेल एरियानि बरं मानो ओ डिमान्ड रंना आं रयै चिनि 14ता दाबिनो दफानो रयै जों आं सानि मुसुवो तिनि जाति चिनि एडीसी एरियानि सामंनो एडीसी एरियानि बरक माननि अंथों कारण जों त्रिपुरा सारकबो बसकाङो आगायानि नाङो जों त्रिपुरा सारकबो चिनि याकुंबायजों बासा हिमनानि नाङो एबा चिनि त्रिपुरा सारकबो सुजुग सुबिदा रनानि अंथों चिनि त्रिपुरा सारक जुति सुजुग मानजिया होनलाय जों बाहायके आगायनाय जेहेतु चिनि इरुनि बीएससी चेयरमैन बोबो चिनि त्रिपुरा सारक चिनि दफानि बरकनो बिनि बागै जों खा खालायै बनो खाबाय खुबाय ओ बनो जों याफाफाया तिनि बो हतस इजागाव करै तबे चिनि वीडियो साइब दं जों वीडियो साइबनि थाने याफाजाक जे ओ बनो जों एक सप्ताह समय रजाक एक सप्ताहव जुति चिनि डिमान्डबो जुति मानियै एक्सेप्ट खालाय जुति गसै लिया होनलाय जों मिनिस्ट्रि तैबो सुबा कटर थानाय जों साय आंनि करंनो माथाय साइ थांबाय जों Lain kelas ni, tahu bahasa.